खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय। बेजों लोगोसे आंनि केके लाइभ बड' रादाबाव बयखौबो बरायबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै ला। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो गोदान खौरांखौ लानानै फैलायबाय। दिनै 8 जुन बुधबार बाराय मोनाबिलिनि रादाबाव दङ। बारग' एनडिए बि सेरफांगुरि ओनसोलनि मावथि बुद्ध मोसाहारिनि सारादुखौ दिनै ओनसोलनि आरो गामिनि सुबुंफोरा नखरजों लोगोसे लानानै मोजाङैनो मोजां खुंफुंलाङो। दुखुनि बाथ्राया बेनो बिटिआर गोरोबथा जादोंमोनब्लाबो नखरनि सुबुंफोरा गोबाव बोसोर आसा खालामनाय दङमोन। दिनै मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा बे संसारखौ नागारलांबाय होननानै रोखा जानायावहाय नखरनि सुबुं आरो ओनसोलनि सुबुंफोरा जोबथा बिदाय होनायनि सारादु खुंनाय जादों। बेवहाय बिटिआरनि एमसिएलए अमल बसुमतारी बिथाङा नुजाथिनानै बुंदों, बुद्ध मोसाहारिया सासे हारिनि अनसुला आरो मानिसुला सासे सुबुंमोन। बिथां बुद्ध मोसाहारिखौ गावनो सिअ महरै दैथायहरदोंमोन होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा अपारेशन समावहाय हाग्रा बंग्रायावनो थैनो गोनां जादों होननानै बिथाङा फोरमायदों आरो बेखौनो मुङावहाय गोबां पुलिसफोर आर्मिफोरा नखरखौ हाराहास्ति खालामोमोन। दिनैनिफ्राय हाराहास्ति खालामनाय नंला होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथियो आरो गाव सरकाराव थानायखाय माखासे दायित्वखौ लानानै सरकारनो गासैखौ फोरमायगोन होननानै बिथाङा बुंथियो। उदालगुरि जिल्लायावहाय आख्रासुरि एबा कच राजबंशीफोरा एसटि एबा क्षमताफुरि बिनानै गोख्रों धरना होदों। बिथांमोनहा बेबायदि बुंदों, केएसि होदोंमोनब्लाबो बेयाव बिथांमोनहा गोजोननाय गैया होनना बुंदों। सिगां कंग्रेस सरकारा जेरै बिथांमोनखौ थगायबोदों, दाबो हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि सरकाराबो थगायबोदों होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बेनिखायनो बिथांमोननो एसटि जनगोष्ठी होनांगौ आरो क्षमताफुरिखौ होफुंनांगौ होननानै बिथांमोनहा गोख्रों सोमावसारदों। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां आरो बाख्नायथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय एग्जाम होनाय गासै फरायसाफ्रानो मोनसे स्कुलनिफ्राय जेसेबां एग्जामिनेसन होदों गासै फरायसाफ्रानो फार्स्ट डिभिजन खालामनो हानाय जादों। बियो ओनसोलनि आरो फरायसालि आरो नखरनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे खौराङा जादों सालाकाथि इंलिश मिडियाम स्कुलनि देबज्योति राय, समीर हुसेन आनसारी, रिकुमनि राय, मौसुम स्वर्गियारी, अनसायगोरा मोसाहारी बिसोरो गासैबो फार्स्ट डिभिजन पास जानानै उथ्रिनो हाबाय। गाहाय फोरोंगिरि पिके तालुकदार बिथाङाबो जोबोद गोजोननाय मोननाय फोरमायदों। मोनसे मुगैथाव खौरां। उत्तर प्रदेशनि लखनौ बिजया गामियावहाय मोनसे मुगैथाव खौरां जादों। फिसाज्लाखौ गेम गेलेबाय थानायनि जाहोनाव बिमाया बादा होदोंमोन। बादा होनायनि जाहोनाव बिफानि लाइसेन्स गोनां पिस्तलजों बिमाखौ गावथारदों आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिमाखौ सानथामसिम बिमानि गोथै सहखौ बडि स्प्रि सारै सारै दोनदोंमोन आरो बिनानावखौबो रुमावनो जोबथेनानै दोनदोंमोन सानथामसिम होननानै मिथिनो मोननाय जायो। उनावहाय गासै गोथै सहआ मोनामफुंनायनि जाहोनाव गावनो बिफानो मबाइलजों खौरां हरनायावहाय उनावहाय बिफाया आसामनिफ्राय इउपि पुलिसफोरनो खिन्थाहरनायनि जाहोनाव उनावहाय गासै जाथायखौ नायनानै पुलिसफोरा खबर लाहैयो आरो खौरां लाहैयो। उनावहाय एरेस्ट खालामहैनाय जायो फिसाज्लाखौहाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिफाया आसाम डिफेन्स खामानियावहाय मावोमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जय।